हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे सोमोनांथाव भिडिअ दिन्थिनो आखायाव लानाय जादों। बे जाहैबाय थांनाय 5 आगस्ट एबा बृहस्पतिबार खालि आफां आसामनि जिल्लाफोर जेरै क'क्राझार, चिरां, बङाइगाव बायदि बायदिफोरनि अख्राङाव सन्देह खालामजाथाव उल्का एबा बायनाय ग्रह गोबायफोर अख्रांजों खारबोदों आरो बुहुमसिम गोलैफैदों, जाय जोबोद गोख्रैयै अर थुख्रा बायदियै जोंनानै खारबोदों आरो गोबारै बेरफ्रुदों। बेनिनो मोननैसो भिडिअ सेबखांनो हादों जायगानि सुबुंफोराबो आरो प्रेक्टिकेलि जोंबो नुदों मेगनजों आरो गेब्रुनाय खौरांखौबो जोंबो खोनादों आरो हा मावलायलायनाय जाय जाथाया जादोंमोन, नाथाय बबे जायगायाव एक्जेक्ट गोलैदों बेखौ जों मिथिनो हानाय जायाखै। जोङो चिरांनिफ्राय बेखौ नुजोबदोंआनो फ्रायानो। दा बे मोनसे जोबोद सोमोनांथाव साननो गोनां आरो बे जुदि उल्का एबा बबेबा मोनसे ग्रह बायनायब्ला जोंनि भारताव थानाय बोथोर बिगियानगिरि बिथांमोनहा एबा बिगियानगिरि बिथांमोनहा मानो जेबो इनफरमेसन होनो हायाखै बेसो गिदिर सोंथि। आरो जुदि बियो बायनाय ग्रह नङामोनब्ला बियो मानो एसेग्राब बुरजा आरो एसेग्राब गोबारै आरो एसेग्राब सोमोनांथावै माब्रै फैखो बेसो जोंनि बयनिबो गोसोआव सोंनाय जादों। नोंथांमोनहा बेखौ भिडिअखौ नायनो गोसो दंबा नुनो हानाय जागोन। नायलांबाय थाबानो जाबाय। मोननैसो भिडिअ क्लिप्स बेयाव बिथांमोनहा जायफोरा सेबखांनो हास्लाबदों बिथांमोनहा पस्ट होदों। बेनिनो नोंथांमोननो लोगोसे बाहाय कालेक्सन खालामनानै होनाय जादों, नायलांनो हागोन।